रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बेखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आङो दा दुखुनि मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि बर' हारियाव जानाय दुखुनांथाव रादाब। जे नोंथांमोना मोनथिखाजोब्बाय बयबो जे बर'आ बिराद गादब जागासिनो दं। रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव जे आं बांद्राय बुंनो साना, भिडिअ'खौ जोबजासिम नायथार, जोबजासिम नायबासो बुजिगोन। हारिखौ जुदि नोंथाङा अनोब्ला, हारिनि सायाव बिराद सांग्रांबा नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायथार, खोनासंथार एसेबाबो। दाख्लै सुनिबारखालि तुलसिबिल गसाइगाव आउटपस्ट थाना गोलैयो आरोखि। गसाइगाव खाथियावनो तुलसिबिल होननाय मोनसे गामियाव बेहायथ' बिराद मुस्लिमफोर दंखायो बिरादनो, गुबुन हारिनि बिराद लान्जायग्राव जाग्राफोर दं बिरादनो। बेहाय मोनसे घटना जालांबाय। न'निफ्रायनो लानानै थांनानै गारिजोंहाय बेसेबां साहस रायजो राजा नोंथांमोन नायदो। अब्ला जोंनि जायगायावनो, जोंनि क'क्राझार जायगायावनो, जोंनि बड'लेण्डआवनो साननानै नायोब्ला दासिम बर'फ्रा बिराद अलखदाव आरोखि, जेरैथिंबो बिराद अलखदाव। राजखान्थिखौ लागायबा राजखान्थिनि सायावबो बिराद अलखदाव दङ, खैफोदाव दं। आरो नै बर' हारिनि आइजोफ्राबो बिराद खैफोदाव आरोखि दा। सोरजोंबा खारफालांनाय, सोरजोंबा दोनखारलांनाय, फिसाइ गोनांखाबाबो सोरखौबा गोसोथोनानै थांनाय सिटुवेसना बिराद बिदि जागासिनो बर' हारियाव। हौवा गारनानै थांनाय, गावनि उन्दै उनलाखौनो गारनानै थांनाय, सोरजोंबा खारफालांनाय बा गुबुन हारिजों खारफालांनाय, अनेक जोबनोनो थांला जोंनि बर' हारियावहाय। आरो दा नै रेप खालामजानाय बर' आइजोफोरा, सिख्लाफोरा उन्दै बावसो बिनि सायाव आरोबाव बांसिनानो माइनर जोब आरोखि। साननानै नायदो। एक्सुवेलि तुलसिबिलाव जानाय घटनाया, जेरै बेहायथ' बिराद बांगालफोर दङ, लान्जायग्रा जाग्राफोर। गावसिनि जायगायावसो बिराद दादागिरि जाखायो आरोखि। बिसिनि जाथियासो आलादाखा, हारिया आलादाखा, हारियानो आलादाखा बिसिना। मोस्रोमफोर बायदि जेनेबा रायजो राजा नोंथांमोना मोनथिखायो। दा जोंनि बे भारत देशआवहाय, गनतन्त्र देशआवहाय आयेन बायदियै जुदि साजा होआबा, माइनर गथ'खौ जे रेप खालामनाय आयेन बायदियै जे बिनि साजाया जे फासिनि साजा, फार्स्ट ट्रेक, बे साजा जुदि होआब्ला बर'फोरा बोरै गोजोनगोन। दा आं मोनसे खोथाखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि। बे बनसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाहाय जे नांगौबादि जे साजाखौ होआबा, बिसिनि जे आयेनाव जे लिरनाय दं बेबायदि साजा होआबा अल इण्डिया लेभेलाव लांगोन होनदों। बेखौ जुदि बिराद आं मोजां मोनदों आरोखि। কালপ্ৰিট আছে, বাকী পলাই আছে। তেওঁলোকক ধৰিব নোৱাৰিলে আন্দোলন কৰাৰ আপোনালোকে সম্ভাৱনা আছে? নহয়, 24 ঘণ্টাটোতো ইহঁতে ধৰিব লাগিবই। আৰু 24 ঘণ্টাৰ ভিতৰত যদি ইহঁতে ধৰিব নোৱাৰে, আন্দোলনটোতো হ'বই। আন্দোলনটো 24 ঘণ্টাৰ আগতো হ'ব। এইটো আমি এটা ৱাৰ্নিং দিছোঁ। আন্দোলনটো 24 ঘণ্টাৰ আগতো হ'ব। আৰু 24 ঘণ্টাৰ পিছত যদি নধৰে, এই আন্দোলনটো মানে আপুনি চাওক, अल इण्डिया लेभेलाव আমি লৈ যাম এইটো। आसामनि गोबां जायगायावबो जागासिनो दंखायो दा नै। बेलेग जायगायाव जादों आरोखि। सिलचर ओरैथिं आसाम, आपार आसाम, मुस्लिमफोरनि हेंथायै, गुबुन हारिनि हेंथायै, लान्जायग्रा जाग्रानि हेंथायै दा बिसोरखौहाय, जेरै बांलादेशनि हिन्दुफोरखौ बिसोरो रेप खालामदोंमोन, होखारहरदोंमोन, गोबां जिउ गोमानांदोंमोन बांलादेशनि मुस्लिमफ्रा। बे धर्मनि खेत्र'यै बे जुद्ध जानाया मेन पइन्टआथ' बांलादेशनि नोंथांमोना मिथिखायो जे रिजार्भेसननि सायाव जादोंमोन सिगां। बांलादेशनियाथ' फ्रिडम फाइटारनि रिजार्भेसननि सायाव, जबनि सायावहाय। थ' बेखौ बुंनो थांला रायजो राजा नोंथांमोन। सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंखादोंमोन जे मुस्लिमफ्रा जे बिराद बारानिफ्राय बारा बांगासिनो दं बांलादेशिया आसामावहाय। संख्याया बिराद, बिसिनि पार्सेन्टआ हाइ जानानै दङ। बिराद पपुलेसना बिसिना बारायगासिनो दं। दा बे खेत्रआव बे बांलादेशनि जाथायखौ लानानै बेजों रिलेटेड खालामनानै बे बुंदों आरोखि आसामनि चिफ मिनिस्टाराबो जे आसामावबो सानसे बेबायदि जानो हागौ। दा सिटुवेसना सिगांनो बेखौ सल्भ खालामनांगौ आरोखि दा रायजोफोर। दा मोनसे खारनाव जों बेखौहाय बिसोरजों जेनेबा मोनसे खारनावल' जों बिसोरजों जुजिया, हेंथा जाया।
अनेक इसु दं जानाय मोनब्रै इसुजों हिन्दु मुस्लिम जुदि दावरावा जायोबा बिनि इसुफ्रा जाय बांलादेशआव थानाय हिन्दुफोरखौ इनाय अनागार खालामनाय रेप खालामनाय होखारहरनाय बुथारनाय गोबां हिन्दुफोरखौ जेनेबा आरो आसामाव थानानै नायदो आरो बिनि सायाव जोंनि बर' हारिनिखौ नायदो जोंनि बर' हारिखौ जे बर' सिख्लाफोरखौ गोबां रेप खालामनाय बांसिनानो मुस्लिम मा मोनो जोंनि बर' सिख्लाफोरखौ टारगेट लायो बिसोरो उन्दै बर' सिख्लाफोर बा गिदिरानो जा दा बांसिन बे जिनाहारि खालामजानाया जोंना उन्दै बर' सिख्लाफ्रानो माइनरफ्रानो मा खालामजानाय बेसेबां खस्थ' आं मोनसे भिडिअआव जे निउसाव तुलसिबिलाव जानाय घटना दाख्लै जानाय घटनायावहाय जे बे उन्दैनि बिमाया हिन्जावसानि बिमाया जे निउसाव बुंदों बे निउसखौ नुनानै आं एसे মই এইটো কি বিচার দিবা লাগে ফাঁসি নহলে মানে ছোৱালীৰ কি মোৰ এইটো মোৰ কি লাগে কিয় এনেকা কৰিব লাগে মালক ছক লাগে স্কুলত অহা মানুহগুলা মোৰ ছোৱালীকো বাঁচাব লাগে আৰু মই ফাঁসি লাগে মই ফাঁসি লাগে ইয়াত মিলি খাওয়াতে আৰু এইটো ঘটনাটো কিয় কৰিব লাগে जेनेबा बिसोर लेखा गोरोंबो नङा इडुकेटबो नङा एसे बर'फोरनाव दाबो दं आरोखि बिदिया गोबांनो जिबाय खस्थ' मावनानै जाग्रा गोरिब न'खरनि दुखु मोनो जेनेबा बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै बेबायदि सिटुवेसनाव जानाय हारि हिसाबै आरो गुबुन हारिबाबो दुखु मोनखागोन बेबायदि आरोखि साननानै नाय खस्थ' खालामनानै जाग्रा बिराद सेहेरा मोखाङानो नोङो बिराद खस्थ' बोरैबा नुखायो बर' बिमाफोरखौ आरोखि गामि गिदिरफोरनिखौहाय दा जोंनि बर' आइजोफ्राबो दासिमबो सांग्रां जाया माखासेफ्रा जोंनि बर' आइजोफोरनिबो भुल गैजोबा आरोखि आंना बिसिनिबो भुल थाजोबा भुला बिसिनाबो दंखायो जाय खालामग्रा मानोना दिनैनिल' बे मैया दाख्लैनि घटना नङा गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दं जों मुस्लिम हारिया बर' हिन्जावफोरखौ लेप खालामबोबाय थानाय गोबां खोनाबाय आन्दलन खालामबोबाय बर'फ्रा दासिम थानानै आन्दलन खालामै मोनथाम एकर्ड जाबाय जेनेबा साननानै मोनथाम एकर्ड जासेयाव बर'फ्रा दाबो बेबायदि खालामजायो गुबुन हारिजों नासयजानाय आरो दा नै बर' सिख्लाफ्रा बिदि इनाय अनागार जिनाहारि खालामजानाय गोबां दुखुनांथाव आरोखि बर'नि जारिमिनफ्रा गोबां दुखुनांथाव दासिमबो जोंनि बर' हारिया दुखुनांथाव आरोखि आइजोफोर बिमा बिफाफ्राबो मेनखाना बिमा बिफाफ्राबो सामलायनांगौ बिरादनो साननानै नाय जोंनि जायदि जायगायाव एसे आराम थांनानै थानो मोन्दों बर' गामि गेजेराव बे दरनै गामि दं जोंनि गामि खाथियावनो एसे मोजां थानो मोन्दों बेयावनो रंजा बाजा मिलायनानै दा जोंनि गावसिनि बांगाल जाथि गावसिनि हारि बुरजा थानाय जायगायावबा बर' थाबा बर' दरफा दरनै थाबा बेबायदि नासयो बिराद गोसोआव दुखु मोन्दों आंथ' जाथायखौ खोनानानै गावनि जायगायावनो बेबायदि जाथाय जानाय आरो बेबो फुरा दमै फुरा गोरायै फुरा हिर' सिनेमानि हिर'फोरबायदि फैनानै गारि गंनै गाहाम फैनानै जे बर' हिन्जावफोरखौ थिखोनानै लांनानै जे रेप खालामहैनाय समाजसरि न'निफ्रायनो लानानै थांनाय लामा सामाफ्रावबा एसे आलादा जेन न'निफ्रायनो लानानै थांथारनाय इसेबां दम जे बर' सिख्लाफोरखौ बेबायदि खालामनाय रेप खालामहैनाय लांनानै गोबां लासिंसिंबो एसे बिराद दुखुनांथावखा जाथायाथ' दायनिगिरिया बिसोरो फासिनि साजा मोनजोबनांगौ गासिबो फासिखौ जुदि आयेन बायदियै जुदि फासि होथाराबा बर' हारिया गोदोनियाव गोसोखांनांगौ मेन कारना बेनो सिटुवेसना दा बेनो जागासिनो दंखायो बे सिटुवेसन जानायावनो मोजां 2012 मायथाइयाव जे जादोंमोन 13 मायथाइयाव बे सिटुवेसनजों लांनानैनो नै हिन्दु मुस्लिम जाहैगोन बे आरोखि जोंनि जायगायावथ' बिसि मोजां थानो मोन्दों बाब जेबो टेनसन गैया गियाबो हरनि एकथाबाबो बर'नि गामिजों थांनो हायो 12थाबाबो थांनो हायो गोसोबायदि थांनो हायो बिसोरो बांगालफ्रा आरो जों बर'फ्रा बिसोरनि जायगाफोरजों थांनो मानो गियो कनसिडार होखानाङा एबाराव थैब्लाबो कनसिडार नाङा फासिनि साजा होथारनांगौ जोंनि बर'नि आफादफ्राबोथ' जे सोमावसारगासिनोखा आरो रायजो राजाफ्राथ' नै आफादफोरनि खिथु ओंखारखायो आफादा सिगां बेखौ लिड लाग्रोनांगोन आफादफ्रा रायजो राजानाय दंफाखायो बर' रायजो राजाफ्रा गासिबो खौसेखा दे बेहाय राजखान्थिनि नोजोर नायनो नाङा जाथि दा आसामावनो हिन्दु मुस्लिम बेबायदि हिमन्तआबो सानसे जागोन होनदोंना